खुलुमबाय। दिनै 13 फेब्रुआरि 2024 मंगलबार। रायजोआव आरोबाव सोंनाय बिलाइ लिक जादों। एचएस आनजादा मैयासो जादोंमोन आरो बे आनजादनि सोंथि बिलाइया लिक जादों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि परबतजरा बासबारि सिनियर सेकेन्डारि कलेजनिफ्राय मबाइलाव सोंथि बिलाइया ओंखारदों। सोंथि बिलाइखौ लिक खालामग्रा दायनिगिरिखौ पुलिसआ हमबाय। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय नाजामुल खान। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। मोनसे गोजोनथाव खौरां। आसामाव मोननाय नारें खार्जिखौ रायजोआरि फिथाइ महरै फोसावनाय जासिगोन। आसाम सोरखारा नारें खार्जिखौ रायजोआरि एबा स्टेट फ्रुट अफ आसाम महरै सायख'नाय जाबाय आरो बे बाथ्राखौ आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेराव दिनै फोसावदों। 17 बोसोर सरकार सालायनायाव हाग्रा महिलारिया रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय मानो बख'नो हादिया? रन्जन दैमारिखौ खम समनि गेजेरावनो जोङो उदां खालामनो हागोन आरो बेनि थाखाय जोङो सोरखारजों, मिरु सोरखारजों आरो आसाम सोरखारजों सावरायगासिनो दं होननानै प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। रन्जन दैमारिखौ बिथाङा बस'नो हागौमोन बरनाखसै। दा दिनै बिथाङा बेफोरखौ ओरैनो नाटकीय भाबै बुंदों, बेखौ बयबो मिथिगौ। जों गोसो गोरबोनिफ्राय लुबैयो जे बिथाङा जेलनिफ्राय गनांगौ। बिनि थाखाय जों जेसेबां हायो खामानि मावगासिनो दङ। आंहा फोथायनाय दङ खम समनि गेजेरावनो जोङो रन्जन दैमारि बिथांखौ बरननो हागोन मोनसे फोथायनाय दङ। बिनि थाखायनो जोङो खामानि मावबाय थादों। आसाम सरकार, भारत सरकारजों रायलायबाय थादों आरो अबंलावरिनि अननायाव जों जाफुंसार जानो हागोन। रन्जन दैमारि बिथाङा जोंनि हारिनिनो दैदेनगिरि आरो बिथांखौ जोङो जोंनि उदां अख्राङाव लाबोनानै रायजो राजाफोरजों जोङो मोजाङै थासारियाव जोङो सोलिनो हागोन, बेखौ आङो मिजिंथिदों। आरो नैबे फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव UPPL हान्जानि बिजाथिया एबा UPPL BJP मित्रजोटनि बिजाथिया मोनसे जारिमिनारि भट मोननानै जोबोद बुरजा भट मोननानै देरहागोन, बियो रोखा जाबाय। खेबसेल' भट होनानै UPPLखौ सरकाराव लाबोबाय। दिनै बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया गोजोननाय मोनबाय, मोजां थासारि मोनबाय, रैखाथि मोनबाय आरो गोबां रोखोमनि जौगानायखौ मोननो हाबाय। दा नंखायनो BPF आरो UPPLनि गेजेराव बे डिफारेन्सखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनै रोजा रोजा UPPLनि फारसे आवगायबोदों। दिनैबो बेवहाय 3,000निख्रुइ बांसिन रायजो राजाफ्रा UPPL दलाव जइन जागोन। UPPLआ मोनसे सुबुं दंमा खुंदों आरो हाजार हाजार रायजो राजाफ्रा फैनानै बाहागो लाफैदों आरो बेवहाय बेखौनो फोरमान होदों जे गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाया जे UPPL हान्जाजों दङ, बेनि मोनसे बिराद गिदिर मोनसे बिदिन्थि। जेरैबायदि 3 बोसोर सिगाङाव रायजो राजानि मोनसे गिदिरथार थांखि लानानै UPPL हान्जाया फैदोंमोन, दिनैबो जोङो फिन बे रायजो राजाफोरखौ नुनानै जोंनि गोसोआव थुलुंगाखांनाय फैदों जे बे ओनसोलाव जे जों गोजोनखौ गायसननो हाबाय, रैखाथिखौ बयनोबो लाबोनो हाबाय आरो गासैबो रायजो राजाफोरनि गेजेराव खौसे लाबोनानै मोजां थासारि दानो हाबाय। बेखौ जोङो दिनै फिन खेबसेबाव बुजिनो हादों रायजो राजाफोरखौ नुनानै। बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर ओनसोलाव बर'जों लोगोसे गासैबो रायजो राजाफोरा जेरैबायदि जौगानाय लुबैदों, बे जौगानायखौ मावनो थाखाय UPPL हान्जाया खामानि मावलांबाय थागोन आरो खेबथाम भट होनानै BPF हान्जाखौ सरकाराव लाबोदोंमोन। नाथाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया गोजोनबो मोनाखैमोन, रैखाथिबो मोनाखैमोन, जेबो मोनाखैमोन। नाथाय खेबसेल' भट होनानै UPPLखौ सरकाराव लाबोबाय। दिनै बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया गोजोननाय मोनबाय, मोजां थासारि मोनबाय, रैखाथि मोनबाय आरो गोबां रोखोमनि जौगानायखौ मोननो हाबाय। दा नंखायनो BPF आरो UPPLनि गेजेराव बे डिफारेन्सखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनै रोजा रोजा UPPLनि फारसे आवगायबोदों। दिनैबो बेवहाय 3,000निख्रुइ बांसिन रायजो राजाफ्रा UPPL दलाव जइन जागोन, गाबोनबो जइन जागोन, कन्टिनिउ जइन जागासिनो दङ। आरो नैबे फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव UPPL हान्जानि बिजाथिया एबा UPPL BJP मित्रजोटनि बिजाथिया मोनसे जारिमिनारि भट मोननानै जोबोद बुरजा भट मोननानै देरहागोन, बियो रोखा जाबाय। 17 बोसोर रन्जन दैमारिखौ बिथाङा बस'नो हागौमोन बरनाखसै। दा दिनै बिथाङा बेफोरखौ ओरैनो नाटकीय भाबै बुंदों, बेखौ बयबो मिथिगौ। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।